हे क्लीं से हे आफा बोराइ बाथौ नै दिनै बैसाग दाननि 18 अक्ट' गोथार सान बुधबाराय फुंबिलि समाव आफा इसोरखौ साखि दोनना दिनैनि सायनासालि सिङाव जिरायनाय गासै रायजो राजाखौ साखि दोननानै हा दै बार अर अख्रांखौ साखि दोननानै आंनि आंगो बियादै फिसा फरायना हादोरस्रि बर'खौ सानजारि नोगोर सिमेन्ट हालामनि सिङाव थानाय 3 नं बरिमरि गामिनि मुस्रि खर्ग बसुमतारी आंगो बिसि मुस्रिमा दले बसुमतारीनि गोरबोजों सोरजिनाय मुस्रि गेवलां बिजय बसुमतारीनि आखायाव अराय समनि थाखाय गथायना होनाय जानिसै। दिनैनिफ्राय आंनि बियादै फिसानि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासै बिबाना बे फिसानि जासिगोन। साखि थादो नोंथांमोन आफा इसोर बोराइ बाथौ दिनैनिफ्राय आंनि बियादै फिसानि गोथार जुलिनि समाव बोर होदो अन्नानै रुजु-रुमै आलो गोजोन रायजो मोनजानायनि दहाय आफा बोराइ बाथौ सुंग्रियो आं नों बिफाखौ दहाय